मिथिनायाव तारमाने बिपिएफआबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो तारमाने जोंनि जफा हालामाव जायासै गुबुनाव मावदोंना मावा बेखौ मिथिया किन्तु जोंनि जफायाव जोंनि हाखौ मावना होआखै आरो बिपिएफ सरकारा मिथिनायाव तारमाने बिपिएफआबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो तारमाने जोंनि जफा हालामाव जायासै गुबुनाव मावदोंना मावा बेखौ मिथिया किन्तु जोंनि जफायाव जोंनि हाखौ मावना होआखै आरो बिपिएफ सरकारा नोंथाङा बे ओनसोलाव थानाय बेसेबां बोसोरसो आं बे ओनसोलाव थानाया दा आंनिया बैसोआ सार्टिफिकेट हिसाबै 50 बोसोरानो जाबाय किन्तु 50 बोसोरसिम नोंथाङा हानि जेबो मोनथाय मोननो हायाखैमोन 50 बोसोर मोनाखैथ' आरो दा मोनाखैनो होनना बुंबाय दिनैसो मोनबाय जों ओरैनो हानि खाजना होना थाबाय थायोमोन माबा हिसाबै तौजी हिसाबै जोंनि अल जफायानो तौजिनि हिसाबैसो जाना दंमोन आरो बे मियादिनि मोनथाय मोननाय जायाखै हानि मोनथायखौ मोननानै गोजोननाय दे मोनबाय गोजोनखाबाय गोजोननायबो थाबाय आरो गासैबो रायजोफ्रा आंल' नङा गासैबो रायजोआनो गोजोननाय थागोन बहाय बखबा खामनाया 70 बोसोर जालांबाय जों धरियाव थानाया दंग' कागज माखौबो एलर्टमेन्ट माबा मोनाखैमोन हानि थाखाय किन्तु दिनैहाय जा प्रमद बर' नेतृत्वनिफ्राय आरो जोंहा भिसिडिसिनि जोंहा मा नाम जोंहा बे चेयारमेननि जरियते आं बेयाव तारमाने जफायाव बे जहरपुराव बेंसिमारि लादाव हाखौ मोननाय जाबाय 5.5 बिघा हा ओंखायनो बिथांमोनखौ आङो बे भगबाननिफ्राय माबानानै दा बाथौमोननिफ्राय आरज बिनानै बिथांमोनखौ गिदिर साबायखर होयो जाहाथे बिसोरनि जिउआ गोलाव जायो मोजां आरो प्रमद बर'आबो बेबायदि सरकारखौ खुंलांबाय थाथों जुगे प्रमद बर'आ जाहाथे खुंलांनो हायो आरो मा नाम बे दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिया बे साराबो मोजां बेबायदिनो सालायलांनो हाथों जय जाथों बड'लेण्ड जय जाथों मिथिनायाव तारमाने बिपिएफआबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो तारमाने जोंनि जफा हालामाव जायासै गुबुनाव मावदोंना मावा बेखौ मिथिया किन्तु जोंनि जफायाव जोंनि हाखौ मावना होआखै आरो बिपिएफ सरकारा नोंथाङा बे ओनसोलाव थानाय बेसेबां बोसोरसो आं बे ओनसोलाव थानाया दा आंनिया बैसोआ सार्टिफिकेट हिसाबै 50 बोसोरानो जाबाय किन्तु 50 बोसोरसिम नोंथाङा हानि जेबो मोनथाय मोननो हायाखैमोन 50 बोसोर मोनाखैथ' आरो दा मोनाखैनो होनना बुंबाय दिनैसो मोनबाय जों ओरैनो हानि खाजना होना थाबाय थायोमोन माबा हिसाबै तौजी हिसाबै जोंनि अल जफायानो तौजिनि हिसाबैसो जाना दंमोन आरो बे मियादिनि मोनथाय मोननाय जायाखै हानि मोनथायखौ मोननानै गोजोननाय दे मोनबाय गोजोनखाबाय गोजोननायबो थाबाय आरो गासैबो रायजोफ्रा आंल' नङा गासैबो रायजोआनो गोजोननाय थागोन बहाय बखबा खामनाया 70 बोसोर जालांबाय जों धरियाव थानाया दंग' कागज माखौबो एलर्टमेन्ट माबा मोनाखैमोन हानि थाखाय किन्तु दिनैहाय जा प्रमद बर' नेतृत्वनिफ्राय आरो जोंहा भिसिडिसिनि जोंहा मा नाम जोंहा बे चेयारमेननि जरियते आं बेयाव तारमाने जफायाव बे जहरपुराव बेंसिमारि लादाव हाखौ मोननाय जाबाय 5.5 बिघा हा ओंखायनो बिथांमोनखौ आङो बे भगबाननिफ्राय माबानानै दा बाथौमोननिफ्राय आरज बिनानै बिथांमोनखौ गिदिर साबायखर होयो जाहाथे बिसोरनि जिउआ गोलाव जायो मोजां आरो प्रमद बर'आबो बेबायदि सरकारखौ खुंलांबाय थाथों जुगे प्रमद बर'आ जाहाथे खुंलांनो हायो आरो मा नाम बे दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिया बे साराबो मोजां बेबायदिनो सालायलांनो हाथों जय जाथों बड'लेण्ड जय जाथों